खुलुमबाय बयखौबो बिलाइ लानायाव दङ आं नै दा साफात बिलाइ लाखिगासिनो दङ ओमफ्राय जोंथिं ओरैबायदि बार बारदोंना माने बिराद बार डेन्जार बार बारदों आंनाबोथ' प्लास्टिकनिसो बुखारहां जालायलायगोन नै प्लास्टिकनिसो आंनाबो बिलाइ लाखिग्रा नङा बोरैबा दोहोनांगौ बादाय टुस आरो बियो ना बानजि बिलाइफ्रा बिरखारलाजोबदों ओमफ्राय दैया ओरै बिरखारजोबना थाफैबाय नै बानजि बिलाइ गोजा आरो बे बिरखारनायफ्रा माथो खालामनो बारखौथ' हमथानानैबो लाखिनो हाया ओरै बेरा होनायबा थागौमोन बेरा होनाय जायासै बिराद डेन्जार बारदों नै नारेंखलफ्रा ओरै गया सोरनियाबा गयफ्रा बायलांजोबसिगोन खोमा दिनै नै